फरायसालिफ्राव थाखोनि फरा बिजाब सौहैयाथ' दिनैनिल' बाथ्रा नङा, बे बोसोरै बेबायदि जादों। बर' बिजोंनि बिजाबा सौहैद'यैनिबो गोबां जाहोन दं। बेखायनो जोंनि बर' बिजोंनि थाखोनि फरा बिजाबफोरखौ असमिया बा इंराजिनिफ्राय दानस्लायनो हरनायाबो जोबोद बाङाय सम लानानै जोंनो हरो। गावसिनि जाखांबासो जोंनिखौ हरो। जोंहा दानस्लायनानै हरनायाव माने लेहेम जालाङो, बेबो मोनसे। आरो गोबां खोथा दं। बेखायनो बोसोरे बोसोरे टेक्सटबुकफोरखौ सोलायनायखौ बाद होनानै देग्लाय मोनसे थाखोनि टेक्सटबुकआ जाखांनायनि उनाव उननि बोसोरनिफ्राय बेखौ सालायनांगौ होननानै जोङो आगोलावनो दाबि खालामबोबाय थादों। सिगाङावनो बोसोरसे सिगां जुदि जोंनि टेक्सटबुकफ्रा जाखाजोबनायबा, नै देग्लाय बोसोराव टेक्सटबुक गोदान खालामगोन, देग्लाय बोसोराव रानगोन, बे मोनहैनायावथ' जोंहा गोबां खोथा थाबाय, मोनहैद'आ। जाहोनाव मा जादों, जोंथ' ओरैबायदि नुयो, बेबायदि खालामदों। फारसे जोंनि सरकारि स्कुलाव जोंनि गथ'नि बिमा बिफाफोर बा गथ'फोरखौ गोसो बायहोनाय नुदों। नोंसोर थां, प्राइभेट स्कुलावसो मोनो, इंलिस मिडियामाव फरायबासो बे बिजाबफ्रा नांगौ समावनो मोनो। मोनसे गोसो सिमफायनायनि सरकारनि षड़यन्त्र बायदिसो आंथ' सानो। जायखिया जोङो टेक्सटबुकआ नांगौ समाव मोनैखौ जोंबो सिमान लायो। गोबां सरकारनि खामानि दङ। जोङो बर' थुनलाइ आफादा बुंनोल' हायो, नाथाय आखाइजों आथिंजों मावनानै जोङो बिसोरखौ हेफाजाब होनायनि जोंनाव खाबु गैया, बा खाबुआ थोजासे नङा। सार, जोङो बर' जिथु फरायसालिफोर, माखासे फरायसालिफोरा दासिमबो सरकारि जायाखै आरो फोरोंगिरिफोरनि जेंना, सारा मा बुङो? र' आं बुंग्रोनि। सरकारि फरायसालियाव फोरोंगिरिनि जेंनायाबो बोसोरै थाबोदों, दाबो दं, आरो दा बारासिनसो नुजादों। टेट, एलपिनि थाखायबो टेट, हाइ स्कुलनिबो टेट, हायार सेकेन्डारिनिबो टेट। टेटखौ माला खुंगोन, माला जागोन? टेटआथ' जाखांनानैबो गोबां स्टुडेन्टफोर, फरायसाफोर ओरैनो गोलैनानै दङ, नाथाय एपइन्टमेन्ट होआखै। जाहोना मा? मोनसे स्कुलाव स्टुडेन्ट अनजिमाया खम जालांबाय, बाङाइ जालांबाय, बेल' नङा। मानो होआखै, जोंनि बाथ्राया बेसो। आरो नुदों, फरायसालि बाङाइ जालांनायफोरखौ बै स्कुलाव बहाबा मोनसेयाव ज' लांनानै मार्चआप खालामनायबो जागासिनो दं। बेहायबो जोंहाबो साननांगौ खोथा थादों। आरो दहाय बुंनाय बायदि टेक्सटबुकआ नांगौ समाव सौहैया। बेनि जाहोनावबो सरकारि स्कुलाव स्टुडेन्टफोरनि अनजिमाया, फरायसानि अनजिमाया बाङाइ जालांदों। बेखौ बाहाना लानानै फोरोंगिरिनि जे थिसननाय, बेखौबो गैया खालामदों। मोनसे खोथा बेखौबो जों खोनादों, जोंनि बिटिसिनि बाहेरायाव बर' बिजोंनि पस्टआवनो, फोरोंगिरिनि पस्टआवनो गुबुन बर' रोङै, बर' नङै मानसिफोरखौ एपइन्टमेन्ट हरदों। आरो बिसोरो बा जोंनिफ्राय कमप्लेन होबाय, बिसोर बर' रोङा, बर' बिजोङाव फरायनो हाया। स्कुलानो जोंना बर' बिजोंनिखा। कमप्लेन होबाय, 2 मास 3 मासनि उनाव बहाबा लानानै थांबाय उइथ पस्ट। दानिया बे स्कुलाव जे पस्ट खालि दंमोन, बेनो थायाखिसै। बेथ' षड़यन्त्र नङा होमबा? बे जाहैबाय फरायसालिफ्राव फोरोंगिरि खम बा फोरोंगिरि गैयै जाहोनफ्रा बे। जों बुंगोन सरकारा बाहाय होनांगौ, जों दाबि खालामबोगासिनो दं। फारसे प्रभिन्सियेलाइज स्कुल खालामनांगौ गोबाव बोसोर। गुदि फरायसालियानो जा, गेजेर फरायसालियानो जा, गोजौ फरायसालियानो जा,
गोबां बोसोर गावनो गाव सरखारि जानायनि थाखाय नांनानै फरायसालिफोरखौ गायसनबोदों जेराव जे नांगौ। बिसोरनाव माखासे कन्डिसन दं जे नैबे कन्डिसन हा कन्डिसन नाम्बार अफ स्टुडेन्टनि खोथा टिचार इडुकेसन टिचारफोरनि ओरैनि खोथा क्वालिफिकेसन थानाय ओरै जानांगौ बेफोरखौ नाना बायदिसिना माने कुवेरि खालामबाय थानानै बिसोरो टाइमखौ थांहोगासिनो दं। बेहाय जोङो हमनो हायो बिसोरो स्कुलखौनो प्रभिन्सियेलाइज खालामनायनि गोसो गैखाया। बिटिआर सुक्तियाव 6.3 मोन नामा बिनि गेजेराव सरकारि स्कुल जायिफोरखौ सरकारि खालामनायनि सुक्तियाव लानानै फैदोंमोन। अब्लाबो जाय सुक्तिखारिफोर सरकार सालायदोंमोन बिटिसिआव बिटिसिनि बाहेराखौ होनाब्लाबो बिटिसि सिंनि स्कुलखौनो खालामनो हायैखौबो जों नुबोबाय। बेवहाय बर' थुनलाइ आफादा खावलायदों गोनां जाबा जा सोमावसारनाय बेबायदि लालायनांगौ होननानै बुङोबा लानांगौबो गोनांथि दं होननानै आं सानो। नाथाय जोंनि गारजेन जोंनि पलिटिकेल पार्टि जोंनि गुबुन गुबुन आफादफ्रा बाहाय हेफाजाब होनांगौ सावरायनांगौ खोथा दं।